खुलुमबाय रायजोफोर दिनै फुंबिलिनि खौरांफोरा जाबाय गिबि खौराङाव दङ एनडिबिनि गायसनगिरि आफादगिरि गेदेमा रन्जन दैमारिखौ देहा आनजादनि थाखाय फिन आरोबाव गुवाहाटीनि GMCHआव लांनायखौ नुनो मोन्दों। थांनाय सानखालि गेदेमा रन्जन दैमारिनि आंगो बिनानाव डक्टर अनजालि दैमारिया बिदा दियारनाब्ला एबा रन्जन दैमारिखौ हस्पिटालसिम लानानै थांनाय मोनसे भिडिअ फुटेजखौ समाजारि बिजोङाव फोसावनायखौ नुनो मोन्दों, जेराव बिथाङा गावनि ससियेल मिडिया एकाउन्टआव पस्ट खालामदों। थारैनो बिथां गेदेमाया माबाफोर देहानि बेरामाव गोग्लैदों नामा? बेनि बागै जेबो फोरमायथिनानै होआखै अनजालि दैमारिया। आसा खालामो रन्जन दैमारिया गोग्गो देहा लानानै जाहाथे अरायबो जोंनि गेजेराव थाबाय थायो। जिद'थि आसाम आयेन आफादनि जथुम्माया मैया ब्रैथि सानमोन। गोलाव सावरायनाय आरो दान्थे बिदान्थेनि उनाव आसाम बिधान सभानि जथुम्मानि ब्रैथि सानाव सदना हादोरनि पार्लियामेन्ट आरो गासै बिधान सभानि जथुम्माफोराव आइजोफोरनि थाखाय 3 बाहागोनि 1 मासि थिसननायनि सोरखारनि थांखिखौ गनायथि होबाय। थामहिनबा आइजो संरैखाथि सोदांनाय बिलखौ सदनाव दिखांनानै लाबाय आरो बे बिलखौ दिनै पास खालामगोन। नाथाय सोरखारनि बे थांखिखौ लानानै मंगलबारखालि एबा मैया बिधान सभायाव थानाय बेरेखा दोलोनि सोद्रोमाफोरनि गेजेराव गोख्रों बाथ्रा दान्थेलायनाय जायो। नाथाय जोबनाय समहालागै बे थांखिखौ पास खालामनाय जायो। हादोरनि पार्लियामेन्ट आरो गासै बिधान सभाफोराव आइजोफोरनि थाखाय 3 बाहागोनि 1 मासि थिसननायनि सोरखारनि थांखि दिखांनाय थांखिनि सायाव बांसिन खुंथायाव थानाय आरो बेरेखा एमएलएफोरा बाहागो लादोंमोन आरो बेनि फारसे बेरेखायै जुक्ति होदोंमोन। जेरै रायजो दलनि एमएलए उकिल गगैया माखासे अजद दिखांदोंमोन आरो सदन नागारनानै बिथाङा बाहेराव फैनानै बेनि हेंथा होदोंमोन। बेनि फारसे आरो बेरेखायै जुक्ति होबावदोंमोन। समबारखालि मन्त्रि अजन्ता नेउगा सोरखारनि बे थांखिखौ एसेम्ब्लियाव थिसनदोंमोन आरो मंगलबारखालि बे आयदानि सायावनो 2.5 घन्टा बाथ्रा दान्थेलायनाय जादोंमोन। बे समावनो मैया गोलाव सावरायलायनाय समाव गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मायाबो बे आयदानि सायाव गावनि बिबुंथिखौ लाखिदोंमोन। बिथाङा माखासे बिबुंथिखौ लाखिदोंमोन, जेरैबायदि बिथाङा बुंदोंमोन बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ लानानै राजखान्थि जाया। सदनाव बेबादि बुङो गिबि मन्त्रिया, बिजेपिनि जौसाङाव जों माब्लाबाबो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि फट' लाबोनो नाङा। राजखान्थि खालामनाय मानसिया माब्लाबाबो अहंकार जानो नाङा। बिसायख'थिनि रादाय बादियै 2 लाख सेंग्रा सिख्लाफोरनो साख्रि होनाय जागोन। आबाद रांखान्थिनि गेजेरजों सेंग्रा सिख्लाफोरनो होगोन फसंथान। आइजोफोरखौ गाव गसंथानो हानायनि थाखाय गावसुंथा गुटखौ गोथौथि होगोन। आसामनि गोबां ईदगाह समितिफोरा बेबारनि ईदआव मोसौ कुरबानि होनायनिफ्राय गोजानाव थानायनि थांखि। बेफोर बाथ्राफोरखौ सदनाव बुंथियो गिबि मन्त्रिया। फैगौ 1 जुन खालारनिफ्राय मानास नेशनेल पार्कआ दावबायारिफोरनि थाखाय बन्द थागोन। हादोरारि आरो गुबुन हादोरनि दावबायारिफोरनि थाखाय जिप साफारि, मैदेर साफारि आरो राफ्टिंफोरा बन्द थागोन। मानास टाइगार प्रजेक्टनि फिल्ड डाइरेक्टरा बे खौरांखौ फोरमायदों। बेनि अनगायैबो 25 जुन खालाराव जिप साफारिफोराबो बन्द थागोन। सोलिफुनाय बोसोराव 60,000 दावबायग्राफ्रा बे माहारियारि पार्कखौ नायनो फैबाय। मानास माहारियारि हाग्रामायाव सा 1,600सो गुबुन हादोरारि दावबायारिफ्रा फैदों। बिबानगिरिफ्रा फोरमायनाय बादिब्ला 1.5 कौटि रांसो रेभिनिउ बुथुमनो हादों होनना फोरमायदों। ट्राइबेल ओनसोल आरो हाग्रा हानिफ्राय दखल खालामग्राफोरखौ होखारहरनांगौ बाथ्राखौ बुंदों ट्राइबेल गौथुमा। दुलाराय आसाम ट्राइबेल संघ BTG क'अर्डिनेशन कमिटिया BTCआव थानाय ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक आरो हाग्रा हानिफ्राय दखल खालामग्राफोरखौ थाबैनो होखारनो खावलायदों। आफादनि मोनसे थान्दै हान्जाया समबारखालि एबा थांनाय सानखालि BTCनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारिनो ट्राइबेल बेल्ट आरो ब्लकफोरनिफ्राय दखल खालामग्राफोरखौ होखारनायनि सायाव थाबैनो राहा लानो आरो BTC ओनसोलाव हाग्रा मोनथाय आयेन 2006खौ मोजाङै मावफुंनो थाखाय खावलायो। गोसोखां बिलाइयाव आफादा गुवाहाटी गोजौ बिजिरसालिनि
PIL नं 78/2012 आव होनाय बिथोनखौ गोख्रोङै मावफुंनो दाबि खालामदों, जेराव बिबानगिरिफोरखौ ट्राइबेल बेल्ट आरो ब्लकफोरनिफ्राय आयेन बेरेखायै दखल खालामग्राफोरखौ बोखारनो बिथोन होनाय जादों। कमिटिआ अजद होबावदों दि बिजिरसालिनि बिथोन होसेयावबो गोबां ट्राइबेल ओनसोलफोराव दखल खालामगासिनो दं। बे आफादा हाग्रा आरो रिजार्भ खालामनाय हाग्रा ओनसोलनिफ्राय आयेन बेरेखायै थाफैनाय सुबुंफोरखौ होखारनो दाबि दैखांदों। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां बाक्सा जिल्लानि बरमायाव थानाय रुरेल एकाडेमिया लानानै फैदों नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। थांनाय SSLC आरो हायार सेकेन्डारिनि आनजादाव जाय फरायसा आरो फरायसुलिफोरा उथ्रिसारनो हायाखैमोन एबा फेल जादोंमोन, बेनि थाखाय रि-एग्जाम होफिननो गोसो गुदुं फरायसाफोरा थाबैनो बरमा सेकेन्ड गेटआव थानाय रुरेल एकाडेमियाव मुं थिसनफैनानै मेट्रिक आरो HS आनजादखौ होफिननो हागोन। बेनि अनगायैबो जाय फरायसाफोरा थांनाय मेट्रिक आरो HS आनजादाव नांगौ बादि जौखोन्दो एबा मार्क्स लानानै उथ्रिसारनो हायाखैमोन, बिथांमोनाबो बे रुरेल एकाडेमियाव एडमिशन खालामफैनानै मार्क्स इमप्रुभमेन्ट खालामनो हागोन। स्ट्रिम हिसाबै आर्ट्स, साइन्स आरो कमार्सनि गासैबो फरायसाफोरा रुरेल एकाडेमियाव एडमिशन खालामनो हागोन। बेनि थाखाय थाबैनो 8761903455 नङाब्ला 87203585 जानबुं नम्बराव जगाजग खालामहरनो हागोन। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन, जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन, जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां BTC हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों गोजोनथाव खौरां। बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय लानानै फैदों नार्सारिनिफ्राय लानानै थाखो 9 सिम फरायसा आरो फरायसुलिफोरनि गुन गोनां सोलोंथाइनि थाखाय खम बेसेनावनो गोदानै मुं थिसननायनि खाबुखौ होगासिनो दं।
मख'जाथावदि क'क्राझार जिल्लानि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय क'क्राझार तिनिआलिनि बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुला गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे थाखो 9 नि थाखाय इलेक्टिभ साबजेक्ट महरै मेथामेटिक्स, जिअ'ग्राफि, हिन्दी, हिस्टरि बायदि आयदाखौ लानो हागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै इनभाइरनमेन्ट फिल्ड स्टाडि, इंलिश स्पिकिं कर्स बायदिखौ लाफानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि अनगायैबो गोजान लामा हान्थिनानै फरायग्रा फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय आलादायै मोजां हस्टेलाव थानानै फरायनो हानायनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101 488 399 जानबुं नम्बराव।